थाइसेबो फैसा लायालासिनो प्रमोद बर' सारा अर्थात इउपिपिएल सरकारा गोबां साकरि होबाय रावनिफ्रायबो थाइसेबो फैसा लायाखै जेरैबायदि मास मोननै सिगां टेटआव 1300निबो बांसिन मानसिफोरनो साकरि होबाय थाइसेबो फैसा लायाखै दाख्लै बिसोर फरेस्टआव साकरि होबाय रावनिफ्रायबो थाइसेबो फैसा लायाखै रावनिफ्रायबो सा कापसेनिबो दाम लायाखै बिनि उनाव भिसिडिसि सेक्रेटारिनि साकरि होबाय रावनिफ्रायबो थाइसेबो फैसा लायाखै गय खान्दिसे जानायनि फैसा लायाखै ओरैबायदि मोनसे मोजां जायफोर ब्रेनी स्टुडेन्ट बिसोरो साकरिखौ मोनलांदों जायफोर गाधा बिसोर साकरिखौ मोनाखै बिनिखायनो जोंनो फिन इउपिपिएल सरकारनि गोनांथि मानो होनोब्ला इउपिपिएल सरकारा जोबोर मोजां मोजां खामानि मावबाय 5 बोसोराव लामानि खामानि मावबाय साकरि होबाय गोबां जौगानायनि खामानि मावबाय शान्ति फैबाय फैसा लायालासेनो साकरि होग्रा मोनसे सरकार जोंनो गोनांथि दङमोन नाथाय बे सरकारखौ जों मोननो हाबाय फिन आरोबाव बे खेबसेयाव जों आरोबाव इउपिपिएलनि सरकारखौनो लाबोथारनांगोन जाय खामानिखौ हाग्रामाया टावलाया बिपिएफआ जिन्दिगि मावनो हाया बियो मोजां हिसाबै साकरि होनो हाया मोजां हिसाबै खामानि मावनो हाया जौगानायनि खामानि मावनो हाया बिनिखायनो जोंनो इउपिपिएलनि सरकार नांगौ थाइसेबो फैसा लायालासेनो इउपिएससि एपिएससि इन्जिनियारिंनि कचिं फरायसाफोरा खालामगासिनो दङ आरो गोबाङानो साकरिबो मोनबाय बिनिखायनो जोंनो मोनसे मोजां सरकारनि गोनांथि नाथाय फाल्तु सरकार जोंनो नाङा हाग्रामानो जोङो भट होनो नाङा बिपिएफनो जोङो भट होनो नाङा जोंनो फिन आरोबाव मोजां सरकार नांगौ जाय सरकार फैनायनि उनाव जोङो थाइसेबो फैसा होआलासेनो साकरि मोननो हायो गय खान्दिसेनि दाम होआलासेनो जोङो मोजां साकरि मोननो हायो बिनिखायनो जों आरोबाव इउपिपिएल सरकारनि गोनांथि प्रमोद बर' सारनि गोनांथि गोबां खामानि मावनो दंबोयो मावलांगोन थाइसेबो फैसा होआलासेनो साकरि मोनगोन आरो 3 लाखनिबो बांसिन मानसिफोरनो हानि पाट्टा होबाय जेराव हाग्रामाया 17 बोसोराव हायाखैमोन बे खामानिखौ इउपिपिएलनि सरकारा मावनानै दिन्थिबाय हाग्रामाया खालि गन्डगोलल' खालामनो रोंगो हाग्रामाया खालि दावराव दावसिल' खालामनो रोंगो बिनि अनगा बियो जेबो खामानि मावनो रोङा इउपिपिएलनि सरकारा जाबाय शान्तिनि सरकार जौगानायनि सरकार रायजो राजानो हा पाट्टा होनायनि सरकार लामा बानायनायनि सरकार मोजां मोजां खामानि मावनायनि सरकार सोलोंथाइनि सायाव खामानि मावनायनि सरकार जोंनो बेनिखायनो इउपिपिएल सरकारनि गोनांथि दङ इउपिपिएलनो भट होनांगौ बिपिएफनो जाहाथे रावबो भट होआ रायजोफोर